खुलुमबाय। दिनै 27 जुन 2025 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायो दि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंनो। दिनै गिबियावनो दङ मेष राशि। जेंनायाव गोग्लैबायनो हागौ, दुखु खस्थ' मोननांनो हागौ, जेखि जाया गोसोखौ लोरबां लानो नाङा। बृष राशि। माबा खामानिखौ लानानै गोसोआव गोनो गोथो साननाय सोमजिगोन, गोसोखौ लोरबां लानो नाङा। मिथुन राशि। माखौबा लानानै गोसोआव रंजानाय मोनगोन, दोहोन खालामनायाव मुलाम्फा मोननो हागोन। कर्कट राशि। जेरैबो सुथुरफोर बेंदिंनो हागौ, सांग्रां जानानै थानांगोन। सिंह राशि। सोरजोंबाफोर गोसोआव दुखु मोननाय खोथाफोर बुंजाबायनो हागौ, गोसोखौ हमथा। कन्या राशि। लोगो दिगि जालायनाया बांगोन, लोगोनि सोमोन्दोआ गोरा जागोन। तुला राशि। मानिबा गाज्रि जिंगायाव गोग्लैबायनो हागौ, गोसो हमथानानै सोलिनांगोन। वृश्चिक राशि। मानिबा रोंगौथि जानो हानायनि थाखाय मान मोननो हागोन, गोजोननाय मोनगोन। धनु राशि। फिसानि माबाफोर मोजां खौरां मोननो हागौ, गोसोखौ गोजोन मोनगोन। मकर राशि। साननाय मिजिंफोरा फेलें थांगोन, मोजां खामानिखौ मावैयानो मोजां, गोसो हमथा। कुम्भ राशि। बबेबा खामानियाव हेंथा मोननो हागौ, साननाया जाफुंनाय नङा। मीन राशि। माबाफोर मुवा बेसाद मोननायनि सुजुग सुबिदा दङ, नाजायोब्ला मोननो हागोन। दिनैनि राशिफोरनि एसेनोसै, गोजोन्थों।